लानोसै देग्लाय बैसागुआवनो नोंखौ हाबा लानोसै। हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव गोदानै लाबोलायबाय जिएन प्रडाक्शन एलटीटी प्रेजेन्टनि गेजेरजों गोदानै फैनाय बैसागु मिउजिक भिडिअनि आपडेट। स' लोगोफोर, जिएन प्रडाक्शननि बे खेबनि बैसागु मिउजिक भिडिअखौ फाव खालामदों mijing वारी आरो दिप्ति बसुमतारी। लोगोफोर, मेथाइखौ रोजाबदों dwimalu मुचahary आरो स्टोरी एडिट डाइरेक्शन खालामदों लोगोफोर जोंमा Dji बसुमतारी। लोगोसे भिडिअनि टाइटेला जादों लोगोफोर जुलि लानोसै। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ आबुङै नायनो थाखाय अफिशियेल लिंकखौ आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोननाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना जुदि नायनो गोसो गुदुं जानानै दंब्ला नायहैनो हासिगोन। स' लोगोफोर, दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर। थेंक इउ।